जोंनि गामिनि अनजालि क्लाबनि आं प्रेसिडेन्ट जोङो दासिमबो 1980 मायथाइनिफ्रायनो स्टाब्लिश जानानै बेनिफ्राय गायसननानै जोङो दिनैसिम फालिबोगासिनो दं बे बैसागु बोथोरखौ जोंनि गामिनि गासिबो गावबुरा सेक्रेटारि रायजो राजाफोरा ज' ओंखारनानै जोङो बयबो फुरथि खालामलायो रंजालायो जोंना गोबां एकदम माने गोथौआव हाबनानै दं गामिया माने गोथौआव आरो खनायाव दङ जोंनि गामिया बे खावबिल गामिनि जोंनि गामिखौ जोङो माने जेबो मोनाखै दा जोङो बे रायजोनि दा जा थाइसे थाइनै रां दं जों बिदिनो फालियो रंजायो बैसागुखौ खुंबाय थायो बोसोरै जों खुंबाय थायो आरो गोदोनिफ्रायनो खुंबोबाय थादों गोदोबो जोंनि देरसिनफोरा खुंलांदों आरो नेक्स्टआव जोङो दा जोंनो खुंलांबाय दा लासैनो जोंना माने सोलिबाय थागोन आरो बियो जेब्लासिम जोंनि खावबिलाव थाबाय थागोन अब्लासिम बे बैसागुआ सोलिबाय थागोन बैसागु फोरबो जों फालिबाय थागोन आरो मालाबाबो जों बेखौ बन्द' खालामा आरो जोङो ओरैबायदि मोजां खुङो जोंनाव माने नांलायनाय गैया दावराव दावसि गैया बुलायनाय गैया जों बिदि खुंलांबाय थायो आरो बोसोरे गोदोनिफ्रायनो आरो जों रावजोंबो दावरावबो खालामलाया बुलायलायाबो जेबो दावराव दावसि गैया आरो जों बिदिनो रंजा बाजा मिनि खुसि बोसोरे जों बेसेबांबा बोसोर बे रंजालि बैसागुखौ फालिबोबाय बे फालिबोनायाव जोंहा जोबोद माने बारायबोगासिनोसो दं खमायनायाव गैया आरो जों गामिनि बोराय बुरि गथ' गथाय लानानै जों मोसादों मुसुरदों गेलेनाय बादायलायबोदों जोङो बेखौ खुङै दिनैसिम बेसेबांबा जों माने गोजोननायनि गेजेरजों जोंनि दा बर्थमान सोलिनानै दं बेखौनो बुंनानै आं जोंनि रायजो राजाखौ लानायनि रायजो राजानि गेजेरजों लोगोसे आं बेखौनो बुंनानै आंनि बुंनांगौखौ आं फोजोबबाय गोजोन्थों आं बे गामिनिनो सासे मुरब्बि महरानि बिथोराव आं बेखौनो बुंनो लुगैयो माने जोंनियाव अरायबो बोसोर गोदानाव फैयोब्ला जों गथ' गथायफोरखौ बा बिदा फंबायफोरखौ फिसाफोरखौ लानानै जों माने खुसि रंजा अरायबो माने जोङो फोजोबलाङो दिनैबो दाबो जों बिदिनो सानब्रैनि कार्ज'खुसि लानानै जों दिनै बे कार्ज'खौ खुंनानै दाबो जायै लोङै फिसा फिसौ गोदना गोबानानै जों रंजायै बाजायै जों बेखिनिखौ सानब्रैनि हाबाफारियाव फोजोबनाय लाबाय बिनिखायनो बिथांमोनखौ हांख्रायनानै जों दिनै गावसिनि गाव गोसोखौ खुसिखौ लाख'नो हायैयाव जों दिनै बिथांमोनजों माने लोगोसे जखाथक माने लोगो हमलायनाय जादों बेखौनो बुंनानै आं